नोंथांमोननो खोन्थानि नै दहाय खोन्थानो होननाया नैबे जे गोजा गोजा नुदों बियो मानि एलाय नै आनैयाबो मोनबाय नै बे गोजा गोजाया मानि थाखाय जादों होनदोंमोन आनै बे सिखोना जोहोलावनि दानस' जानायनि थै बियो अन्थाइयाव थै नांनानै थानाय गाइस नोंथांमोना नै औ बेनो सिखोना जोहोलावा दा गाइस बेखौ जोङो गोदो गाइस नै नाय अन्थाइयाव फुरा गोजा गोजा मानि बे जोंनि सिखोना जोहोलावखौ दानस'नायनि थैया मानि बेहाय नांनानै दं जुदि बे अन्थाइखौ जुदि न'आव लाङोबा बे गोजा गोजा थैया गासिबो खारजोबो गाइस जों जा बर' मिडियाम फरायनाय स्टुडेन्टफोर दङ जों बर' मिडियाम फरायनाया हाई स्कुल आरो एम इ स्कुलावनो जों गाइस मबाइला वाटारप्रुफ नङा होमबाबो आं नैबिसिम केमेरा बारजासिम सोमनाय नायसै आं वाटारप्रुफ नङाबाबो जै मारैबा जायो सेसखासै 3 2 दैमालु जोहोलाव बर'नि सासे बिर जोहोलाव बिनि मुसुखाया दं कारिगावआव। दा जोङो सिखोना जाहार मन्दिराव थांनायनि सिगां बे जोंनि बर'नि बिर जोहोलाव दैमालु जोहोलावनो जोंनि बर' हारियाव जेसेबांनाखि बर'फोर दं बे बर' हारिनि बर'फोरा जोंनि जोहोलाव दैमालु जोहोलावखौ दिनै मिथिनाया गोनांथार मानोना दैमालु जोहोलावा दावहाथिलियाव जेना अराव जेना दैयाव जेना बिथाङा सासे आखा फाखा बर'नि बिर जोहोलावमोन। जों दा थांगासिनो दं लोगोफोर सिखोना जाहार मन्दिर सिखोना जोहोलावखौ जे जायगायाव गोदो इंराजफोरा बुथारदोंमोन बे जायगायाव जों दिनै थांनानै फुजा हैनो नागिरदों। जों सिखोना जाहार मन्दिर मोनफैबाय लोगोफोर नोंथांमोना जाय फैदों नोंथांमोना मिथिखासिगोन दा नोंथांमोन जोङो सफैबाय हाग्रायाव हाबैनि सिगां जों बे मन्दिराव गासैबो जोंनि गुरुजों लोगोसे बक्ता फैनाय आदै मादैमोनहा गासैबो आबैमोनहा खुलुमग्रोबाय मन्दिराव सनमान लाग्रोबाय बे मन्दिराव सनमान लाखांनायनि उनावसो जोङो थांगोन। फुजाखौ होखांबाय नैबे सिखोना जाहार मन्दिराव नोंथांमोन दा जोङो गाइस बेहाय फैफानाया आङो जोंनि गुरुजों फैफानाया देग्लायजों बोसोरबा जाबाय नोंथांमोन दा जों फुजाखौ होखांनानै फैबाय बे मन्दिरनिफ्राय ओमफ्राय दा ओंखारलांसिगोन नोंथांमोनजों दा बे 1 किल'मिटार 2 किल'मिटार थांनांगौ लामायाव थांनानै नोंथांमोनजों मोजां रायज्लायनानै मोजां खोन्थाहैसै नोंथांमोन मारै मा नोंथांमोन गासिबो थांजोब्बाय आंबो खुलुमखांबाय आंबो थांसै गारियाव गाखोनोसै नोंथांमोन डाइरेक्ट हाग्रायाव हाबलांसै। लामाया मन्दिरनिफ्राय हाग्राथिं हाबबोनाय लामाया जोबोद मोजां जाबाय लोगोफोर मोजां बानायनानै होबाय दा बिनि थाखायनो गारिया थांनायावबो मन्दिरनिफ्राय हाग्रासिम थाब सहैयो आरो हाग्रानिफ्राय मन्दिरसिम फैनायावबो थाब सफैयो आरो लोगोफोर बिराद मोजां जाबाय लामाया जोबोद मोजां मोनदों आङो लामा मोजांनि थाखाय।
Ini raja orang raja, juga sangat sangat tangguh rasa. Beda dalam. Terima kasih. Hah? Oh, dah sentuh. Kau ni sulungan juga. Nampaknya biru berhulau pak. Dongo sapu dapat gusi dapat. Boleh bukan? Serba ada. Serba. Gudu salah bang. Oh, kami bapa negeri. Kalian bisa. Gudu ni. Tanu ada hilang kan? Gudu. Salah. Biru berhulau. Sampai. Dua mana? Nasi sesi ber. Kesanai. Dua mana konon sih? Jangan muzang kadang. Namanya kau guna apa? Kau enggak jadi mana? Namanya jenis harus lihat jenis. Kau nak jenis mana? Jenis dah ni sesuatu beli apa? Supaya apa sih? Susah untuk apa sih? Jangan ada dah pulih dengan bazar sarang sarang komunda. Nama gambar apa ni sarang sarang komunda? Jangan sarang mula selalu sapur. Jangan pernah guru nanti dah ham habas jangan nanggung. Barunya hari ini bini dah hal tunggu ni sapu. Nunggu nunggu sapu. Baru hari bini empat sini di dia. Bini dah hal tunggu ni sapu. Namanya ini jelas dia dah. Besar sidang bawa sapu san kilam kau ni ya. Bini kasih lokasi mungkin kemundur sapu. Kena song sapu. Besar tangkan sedang ibu mau pangwasi. Lokasi di bitu zang aki agani rebeng bagai sapu. Orang ini nuang sapu. Chin soito satu, doi bukan bangga di bukan chin soito. Bini faisal nusra looking to go nusra. Zelamodi dham hagar opla satu. Bini fai bukan hagar. Nusra guru kuna kali aku gak siapa nugan wah. Kau guna. Serai deh. Betul. Rai jepsat. Hari kau lana. Nobor mereka. Orang ini nama sapu. Dia tiada orang ini nama sapu. Lekhi dia kau orang ini mana? Alai athani maira deh, mai deh. Alai athani dia sapu. Nunggulah nunggu sapu. Jatuh panggan datang panggan. Kini mai panggan. Nunggu lagi sapu. Nunggu. Jangan nus maya nilai jangan. Bawa tenggan, bawa sapu. Bida lansir sapu.
nama gongga diga serangan tangsil sapur bidat jai jalangan नायनांगोन आयै बिमा जों होदावरि होसावरि mana हाग्रा गेजेराव फैनाय बोर सारस्रि जेबो नङा फिसाफोर लोमजानाय साजानाय जों नोंसोरखौ आनजादसो लादों जेबो नङा जोङो अखाखौबो दान्दिसे समखौ जों दोनलायबाय फिसा जोङो नोंसोरखौ आनजाद लादों हागोन ना हाया होननानै फिसाफोर बेनो फिसा जों दाख्लै समनिफ्राय जों नोंसोरनि सायाव फोरमायखादोंमोन अखा फैनो हागौ होननानै फिसाफोर नंगौना नङा फिसाफोर जों फोरमायनाय नंगौना नङा फिसाफोर नोंसोरखौ आनजाद लागोन होननाया बेनो फिसाफोर दस्रायाव नुवाखै नोंसोरो अखाखौ नुवाखै फिसाफोर बेनो नोंसिनि खन्द'आव अखा गैया नंगौना नङा फिसाफोर बेनो अखाखौ दानखागोन आयै बिमा नायनांगोन फैगोनथ' अखाजों दाबो होदावरि होसावरि फैनायफोरखौ गासैखौबो खैदां खैफोदाव दङ खोलैनो मोननाय फिसाफोर नङा आयै खन्द' खन्द' हादों बिमा गंगा देबिया खन्द' खन्द' हादों सिरिदों फिसाफोर बिराद फिसाफोर जों सोरबा फैया जाबाय आइ बिमा माबा आइ फैयोनो आइ पार्बती एसे खोथिया सुफुंला सुफुंनि खालामगोन आमायना दैनि सिगां फैदिया Rosida lama eसे दैयानो थब्ल' जाया गुसुथार आनैया दुगैबाय नै दा Bapak Brahman no. आदै ओरैनो हरदो खेमसे दा लोगोफोर ओरै जों बैनिफ्राय फुजा होखांनानै फैबाय बैयावनो मानि गोबां गोजान गोजान जायगानि फुजा होनो फैयो जोंबो फुजा होनानै फैखांबाय ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे जोबोद नायथाव जिनिस देखायनि जोंनिनो सिखोना जोहोलाव खौसेथि खाम्फा नोंथांमोनहा रेडि दा गाइस आं देखायनोसै नोंथांमोन 3 2 1 0 नुबाय दा नै गाइस बेनो सिखोना जोहोलावा बिराद मोजां खाम्फा बानायनानै दोनबाय स्टेचु बानायनानै दोनबाय आदैखौ फट' खेबनां दा थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो खोन्थानि बे जोंनि सिखोना जोहोलावनि फारसे जोङो हाई स्कुल ना एम इ स्कुलाव जों फरायबोनो मोन्दोंमोन जावलिया देवान होननाय बिथांखौ मानि गोदोनि समाव इंराजफ्रा बे सिखोना जाहार हाग्रायाव खारबोनाय समाव जे हमनानै दानस'दोंमोन जाहैदों नैबे दै जिङाव लाबोनानै नैबे आलायखुंग्रि बे दैनि मुङा जादों आलायखुंग्रि दा बे दैनि जिङाव बयबो माने बे दैयाव बयबो फुजा होफैयो ओमफ्राय दुगैजोब्बाय जोंनि माखासे फैनाय आदै मादैमोनहाबो दा आंबो दुगैनोसै नोंथांमोन दुगैजोब्बाय नै गाइस नै मादैमोनहा दुगैबाय ओरैनो हरलाय मादै खेबसे नोंसोरखौ इउटुबाव नुसिगोन ओरै नुसिगोन ओमफ्राय नै आनैयाबो ओरै खेमसे नाहरदो जासिगोन दा गासिबो दुगैजोब्बाय दुगैनांगौआ आंल'सै मोननो खोन्थानि नै दहाय खोन्थानो होननाया नैबे जे गोजा गोजा नुदों बियो मानि एलाय नै आनैयाबो मोनबाय नै बे गोजा गोजाया मानि थाखाय जादों होनदोंमोन आनै बे सिखोना जोहोलावनि दानस' जानायनि थै
बियो अन्थाइयाव थै नांनानै थानाय गाइस नोंथांमोना नै औ गासैयावबो नुगोन नै नोंथांमोनहा नै गोजा गोजा दख्ला दख्लि गोजाद्रायबो नङा आरो खन्द' खन्द'ल' नै नोंथांमोन नायदो नै गाइस नायदो माबायदि गोजा गोजा माने दखर दखरसो आरोना गाइस माने बे दै जिङावनो लाबोनानै दानस'दोंमोन जाहैदों नोंथांमोन दा बे जोंनि सिखोना जोहोलावखौ थांसै गाइस दैयाथ' बिराद गुसु बुंनांखाया नोंथांमोन बिराद गुसुखा दैया दा लोंहांसै आये मबाइला गोदान बायना होफिनोबा सोमसां बिराद गुसु गाइस थौदो थौ गाइस दैया बिराद गुसु होमबाबो लोहाबनानै थाबाय थाबा गुसुखौ जेबो थाल मोना गाइस आं बे दैयाव फैनाया माने बे दैयाव दुगै फैनाय आरो बेहाय फुजा होफैनाया देग्लायजों बोसोरबा जाबाय गाइस बिराद मोजां मोनदों गोसोखौ मानोना दा अखाबो हादों दिनाबो बिराद गुसु होमबाबो गोजाङाखै गासैबो दुगैजोब्बाय फैफानायफ्रा गासैबो मादैमोनहा आदैमोनहा माने नैबे आलायखुंग्रि दैसायाव आं नोंथांमोननो खोन्थानि गोदोनि माने जों लेखायाव फरायबोनो मोननाया माने फुरा नंथायखौ आरोना गाइस नै नाय अन्थाइयाव फुरा गोजा गोजा माने बे जोंनि सिखोना जोहोलावखौ दानस'नायनि थैया माने बेहाय नांनानै दं जुदि बे अन्थाइखौ जुदि न'आव लाङोबा बे गोजा गोजा थैया गासिबो खारजोबो गाइस जों जा बर' मिडियाम फरायनाय स्टुडेन्टफोर दङ जों बर' मिडियाम फरायनायहा हाइ स्कुल आरो एम इ स्कुलावनो जोङो गाइस मिथिबोजोबखादों गाइस बिनि थाखायनो आं बारा खोन्थाबाय थाला नोंथांमोनहाबो जाय माने बर' मिडियाम फरायनाय बिसोर मिथिखागोन आरो इंलिस मिडियाम फरायनायफ्राबो दा मेरला इउटुबाव नुखानोसै जुदि मिथियाखैबा सिखोना जोहोलाव सार्च खालामनानै नायबा नोंथांमोना फुल डिटेल्स मोनगोन बेयो जोंनि बर'नि सासे बिर जोहोलावमोन गोदो इंराजफोरजों माने बिराद दावहा नांग्रा एकदमबारे गोदो जोंनि बर'फ्राबो जोहोलाव बिर जोहोलावफ्रा इंराजफोरजों दावहा नांदों थेवब्लाबो दिनै जोंना इण्डियान सरकार आरो आसाम सरकारा जोंखौ बुङो जे जोंना बर'फोरना हिस्ट्रि गैया बर'फोरना जे जारिमिन गैया नोंथांमोन जारिमिन दं जोंनि जायगायाव हाबनानै नायफैबासो मिन्थिगोन जारिमिना मा थ' गाइस आं मबाइलखौ माब्लाबाबो दैयाव सोमफेराखैमोन ओमफ्राय आं नोंथांमोननो सोमनानै देखायनोसै दिनै फार्स्ट टाइम सोमदों आं फार्स्ट टाइम मबाइलखौ दैयाव सोमनानै गाइस नायदो 3, 2, 1, 0 वाव नायदो गाइस नायदो जों दा अबेनिफ्राय फैदोंमोन होनबा जोङो दतमा हरै गाम्बारिनिफ्राय फैदोंमोन जोंनिनो आदै जानाय गुरु दा बे जोंनिनो आदै जानाय गुरुनाव आङो फंनैसो बाथ्रा सोंसै आदै बे जोंनि सिखोना जाहाराव जे जों दा बेहाय दुगैफैयो बेनि एसे सोमोन्दै खोन्थाहरदो माने औ बर' हारिया गोदोनिफ्रायनो जोङो बेहाय सिबिफैबाय थानाय जोङो गोदो गोदाय मोनथिगौ माने सिखोना जोहोलावा बावहायनो रुंसारि जालांदों बेवहायनो गोथार जोंनि माबा मोनसे दं होननानै जों सानो देब देबिखौ जों बाहायनो दङ होननानै सानो आरो बोराइ बाथौफ्राबो बाहायनो दंजोबो औ माने जों बावहाय दुगैबा निस्थार गोथार माबा मोनसे मोनो औ समग्र बर' हारिया बावहाय फैनानै जेनेबा खेराइ फुजा गोबां रोखोम धोरोम दङ बिसोर धोरोम लानानैफ्रा बावनो फैना फुजा होफैयो बिराद गोजोननाय मोनलाङो बयबो बिराद गोजोननाय मोनलाङो दा लोगोफोर गासैबो जोंनि बर'फ्रा बेहाय माने फैनानै फुजा होफैयो गासैबो डिस्ट्रिक्टना दा बैयावबो माखासे मेरला बर'फोर दंबावो नोंथांमोन सानफ्रामबो फैयो नामा ओरैनो फैयोना औ फैयो सोरबा गोबां सम लानानै फैयो पुर्निमानि उनावबो फैयो आरो बोसोर गोदानावबो फैयो बे फैगासिनो फैगोन आरो बोसोर गोदान बायबाथाय फुजा बे अखा बांखा आरो हाग्रायाबो होजाथाव जाया नालाय ओंखायनो फैनो हाया आरो बेफोरबायदि जायो आरो दा आङो बेजोंनो आदैजों माने जोंनि गुरुजों बाहाय फैफानाया बोसोरबा जाबाय देग्लायजों जोबोद मोजां मोनदों गोसोखौ नोंथांमोनाबो जाय फैयाखैबा फैनानै नायफै होमबा मोजां जागोन ना जायो गुरु जायो दे जोंना
बर'नि रुंसारि जालांनाय सिखोना जोहोलावखौ नायदो स्टेचु बानायनानै दोनबाय मुसुखा बानायनानै दोनबाय जोंनि बर'नि बिरमोन बर'नि देरसिन बिरा बेनोमोन बयबो नायफैनो हागोन जोंनि बर' हारिया माबायदि दङ गाइस नै जोंनिनो आदै सासेबाव मा होनदों सोर फैयो बाहायब्रा लानजाय मोननै आफा मोननैया बाहाय फैनानै बाहाय फुथुर फैबाय नै बाहाय फुथुर फैबाय नै बेफोर नायदो गाजोब्बाय नुबाय नोङो आफा मोननैया फैनानै नुबाय नोङो नोंसोर रायजोफ्रा बयबो नायबानो जाबाय नैबावबो नैबे खाम्फायावबो नैबेयावबो फुथुरदों नोंखाय सानदोंमोन नायबानो जाबाय नैबेबो गादों आरो ओरैबो नै गिदिं गिदा नायजोबबाव फै ओमफ्राय फैदों आयंमोनहा मा गामिनिफ्राय आं सालाखाथिनि दे मोजाङानो नोंसोर हरसे थालांगोन नामा आयं जों गाबोन मोनाबिलियाव गलांगोन गाबोन मोनाबिलियाव गलांगोन फुजाखौ मानि दा हराव होगोन दा हराव खेरायनोसै दे ओमफ्राय गाबोन 4:30 थांनो मोनगोन बायदि आरो जोंनाथ' जोब्बाय जों दा थांसिगोन दतमा फारसे गाम्बारि बिल होननायसिम बै दतमा गाम्बारि बिल बिसिम दे होमबा आयं बे लामाजोंनो जों ओंखारख्लायनानै ओरै हैदोंमोन फुजाखौ बैयाव हैबाय बेयाव आफा सिखोना जोहोलावनि स्टेचु मुसुखा दं दा नोंथांमोननो बिसोर दहाय आं आयंमोनाव सोंनाया बै आयं होननाया बिसोरो बे मोनायाव खेराइ होलांगोननो बेहाय नै मोनायाव खेराइ होलांगोन बिसोरो नै लाहार फाहार खालामजोब्बाय फुरा हरसे थागोन बिसोरो नै फुरा हरसे थागोन बिसोरो जोंना ओमफ्राय गासिबो बेयाव होदोंमोन फुजाखौ ओमफ्राय दा नै गासैबो थांनायनि लाहार फाहार